नोंथांमोना गुवाहाटीनि भिडिअखौल' नायगासिनो दङ नैबेहायबो जोंहा बर'नि सासे फेमास आदाया बेहाय फास्ट फुड माने सोलिनानै जागासिनो दङ आरोना बाजैयाबो एसे हेल्प होफायो आदाजों आं दैयावसो दं नामासो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोरा आं दा माने जिमाव थांनो रेडी जाबाय आरोना बेनिफ्राय जों गामिनि लामाखौ नायनो हागोन नोंथांमोना अन्थाइल' नुदोंना बियो फाक्का जानो थांगासिनो दङ माने नभेम्बर डिसेम्बरहालागै कमप्लिट जानो हागौ दायो माने जों गामिनि लामाखौ सीसी ब्लक बानायाखै ब्लेक टप बै आलाकाट्रि लुयोना फाक्का खालामो बेबायदि बानायनो थांगासिनो दङ आरोना जोबोद मोजांनि बाथ्रा सिगां समाव बिदिनो 15 बोसोरसो सिगाङावनो सेनसन जाबाय होननानै खोनानो मोन्दोंमोन खिन्थु माने फाक्कायानो जायामोन आरोना लामाया बिदिनो खखा सानानै थाखायो नालाय बिनिखायनो जानो थाङामोन दायो जोबोद मोजां आरोना बाख्नायनांगोन दानि जिनाखि जानो थांगासिनो दङ जाय बानायदों बिथांमोनखौ बाख्नायनांगोन आरोना दा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां बेनिफ्राय नोंथांमोननो आङो सासे आदा आरोना बे आदाया माने बिदिनो जोबोद खस्थ' खालामनानै फास्ट फुड होनानै जागासिनो दङ नोंथांमोना गुवाहाटीनि भिडिअफोर नायबाय जानो हागौ गुवाहाटीयावबो माने सेंग्रा सिख्ला बिदिनो हाबा जानाय आरोना बिथांमोनना बिराद मोजां सेल जायो आरोना बेफोरबायदि फास्ट फुडनि बायदिसिना सावनाय चावमिन मम' बायदिसिना सावनायफोरा आरोना नोंथांमोनाबो बर'जों बर' एसे हेल्प होलायनांगौ आरोना दा जोंनि गेजेराव गावजों गाव माने मेगन सालायनाय बिदिनो गावजों गाव एना एनि गोबां बांनायनिफ्राय बांनो हमगासिनो दं आरोना दा बेफोरबायदि होनानै जानायाबो गावनि जिउनि थाखाय जोबोद मोजां दा जोङो इउटुब खुलिनाय हिसाबैसो जोङो जेनेबा जब गैया मा गैया जोङो दा इउटुबजों सोलिगासिनो दङ एसे एनै गुडलाब मोननानै बिदिनो न'खरनि खामानिबो मावो दा जों इउटुब गैयाबाथ' जोङो बाहेरायाव थांनानै बेंगलर चेन्नाइ माबा माबि थांनानै मालायनि कम्पानिफ्राव खामानि मावहैनानै जानो गोनां जागौमोन बहाबाफोर दा बेखायनो बेफोरबायदि बिजनेस खालामनायाबो मोजां आरोना बे आदाया जोबोद माने मोजाङै बिजनेस खालामदों जोंनि एरियायावनो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां हायो अननानै प्लिज नोंथांमोना शेयार खालामलायब्लानो जाबाय नोंथांमोना गावजों गाव बर'जों बर' सापर्ट होलाय मालाय गुवाहाटीयाव बिदिनो हौवा हिन्जाव हाबा जानानै बिदिनो फास्ट फुड दखान होनानै गोबां इउटुबारफ्रानो माने बेखौ भिडिअ बानायहैदों आरोना गोबाङानो हेल्प होदों बिसोरखौ जोबोद मोजां नोंथांमोना जायफोर नायदों मिथिखाबायबो आं बिथांमोननि भिडिअखौ होथ'ला मानो होनना बुङोब्ला प्रम'सनसो खालामनाय जायो नालाय बेखायनो आं दा नोंथांमोननो जोंनि आदा बर'निनो सासे जोंनि माजबाद एरियायाव माने फास्ट फुड दखान होयो आरोना बिराद मोजां जायो आरोना नोंथांमोना गुबुननिखौ जानानै टेस्ट खालामनानै नायनो हागोन बिथां आदानिखौ नोंथांमोना नायनाय टेस्टखौ बुंनो हागोन आरोना जानानै फास्ट फुड बिदिनो थेलायाव होयो आरोना दखानखौ चावमिन मम' बिदिनो चिकेन पक'रा माबा माबि अनेक सावो आरोना बियो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ दिनैनिखौ जोबजासे बेनिफ्राय शेयार खालामब्लानो जाबाय आरोना माब्लाबाफोर माजबादफ्राव फैयोब्ला नोंथांमोना टेस्ट खालामनानै नायनो हागोन आरोना बे आदानि दखानाव फाइनालि जों दा माने माजबाद स्मल सिटि माजबाद टाउनखौ मोनबाय आरोना आंजों लोगोआव सासे आंनि लोगो थांफायो वारि होननाय बिथाङा सासे सिंगारबो मेथाइ रोजाबो आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आंनि उन्दैनि लोगो क्लास फ्रेन्ड उन्दैनि माने हाइ स्कुलाव फरायनायाव जोङो जमा फरायबोदोंमोन बिथांखौ लोगो मोन्दोंमोन आरोना बिथाङा दा माने बाहेरायावसो थायो बेलेगाव बिदिनो मास्टारसो मावो ना मासो मावो होननाय खोनादों एसे नोंथांमोना गुवाहाटीनि भिडिअखौल' नायगासिनो दङ नैबेहायबो जोंहा बर'नि सासे फेमास आदाया बेहाय फास्ट फुड माने सोलिनानै जागासिनो दं आरोना बाजैयाबो एसे हेल्प होफायो आदाजों एसे शेयार खालामना होदो भिडिअखौ नोंथांमोना नायोब्ला नुदोंबा दिनैसो माने बिराद खस्थ' खालामो आरोना बाजैयाबो आदायाबो खस्थ' खालामनाया ओमफ्राय नोंथांमोना एसे शेयार खालामनांगौ ओमफ्राय सोरबाफोर जानोबा फैबानो जाबाय बिराद टेस्टि जायो आरोना बेनि चिकेन पक'राया ओमफ्राय दा आङो हामफेन लानानै थांनो नागिरदों नैबेहाय नै गरमा गरम नैबे स्टेट बेंकनि अपोजिट नैबे स्टेट बेंक दं नालाय बेनि अपोजिटआवनो आरोना नैबे फास्ट फुड चिकेन पक'रा चिकेन ललिपप चिकेन काबाब बेनिफ्राय चिकेन चावमिन पास्ता ओमफ्राय फुसबो बानायनाय जायो दाउदैनि ना मा होनो बेसेबां लायो ओमफ्राय एसे खिथाहरदो आदाया चिकेन पक'राया बेसेबां लायो प्लेटाव 100 हा हाफ प्लेट 50 थाखा हरबा मोनो आरोना हाफ प्लेटाव ओमफ्राय 1 थाखानि 10ता मोनसेयाव 10 थाखा खरे आरोना ओमफ्राय चिकेन चावमिनफोरा फुलाव 100 थिगानो बेनिफ्राय माबाफोरालाय बे चिकेन पास्ताफोरा चिकेन पास्तायाबो एखे ना 120 आरो आइटेम्स दङ औ गोबां मानसि जायो आरोना जानायालाय माने टाउन एरियानि गासिबो दखानिफ्रानो जाफैफ्रामजोबो बेहाय दा नोंथांमोना मोननै मोनथामसो फास्ट फुड दं बेहाय चेक खालामना नायनो हागोन नोंथांमोना बिनिखौ एसे टेस्ट खालामना नायनो हागोन खिन्थु आदानि बायदि मोजां गैया आरोना बुंनो थाङोब्ला चिकेन पक'राखौ बिराद माने टेस्टि बानायो आरो आदाया
ओमफ्राय खिन्थु बानलुआ एसे गोसा जायो गथ'फ्रा जानो हानो नागिरा थेवबो माने टेस्टि जायो आरो नै दा गिदिरफोरनि थाखाय बानायनाय जायो नालाय औ नै एसे आरो जानो फैदों बयबो जानो फैयो आरोना बेलासि मोना टाइमाव मेन हाइवेआवनो माजबार टाउनावनो आरोना मेन हाइवे नैथिहाय ओरै ससे थांबाथाय नैबेहायनो दिपु दङ दिपु खाथियावनो पाटपुट बेखौ मा बानायगोन रल एग रल दाउदैनि रलबो बानायनाय जायो शेयार खालामना होदो आरोना नोंथांमोना अननानै एसे आङो बुंबाय बेनिफ्राय सोरबाफोर टेस्ट खालामनो फैयोब्ला मालाबाफोर माजबाटफ्राव बेरायनो फैबाय बायोब्ला बे आदानियाव खनसे हाबथारा आरोना नोंथांमोना जायफोर फास्ट फुड जानो मोजां मोनो हाबब्लानो जाबाय जानानै टेस्टखौ बुंब्लानो जाबाय बेनिफ्राय कमेन्टआव आंनियाव भिडिअ फैनानै कमेन्ट खालामफिननो हागोन आरो टेस्ट जादोंबा बिथिं जागासिनो बरियाबो जानो नागिरदों दायो ना दे मबाइल सिङाव हाब दे आंना जाबाय आं दायो लांनोसै बाजैया सोगासिनो नै जोंहा प्लास्टिकआव पेकिं खालामदों बेनिफ्राय आदाया बैथिं एग रल बानायगासिनो आरो खैथासिम होयो आदा ओरैनो 9:30 10ता जायो आरोना बेनिफ्राय खैथासोनिफ्राय मोनजागोन बेहाय माने बेलासिफ्राव टाइमा स्टार्टिं टाइमा 2:30 ना 2:30निफ्राय स्टार्टिं बेनिफ्राय 9ता 9:30 थायो आरो 9:30आव फैबाथ' गोदि गोलाखसो मोनजागोन बाराबा बासन बर्थनबो सुनानै थांनांगौ हागौ ओंखायनो फैनाङा आरोना 9:30आव एसे थाब फै चिकेन पक'राफ्रा थाब जोबो नालाय मालाबा कास्टमारा बारा जायो ओरैनोथ' कास्टमारा दैलि फैबाय थाखायो जाग्राफ्रा दा लाबाय वारनो होबाय जोंना फंबाया मा नाम नोंना मा नाम क्लिंटन बरगयारी हा क्लिंटन बरगयारी क्लिंटन ना क्लिंटन बरगयारी माहानि गामिया बनगुरुमनि हा बनगुरुं माबानिसो नामा बै हरसिंगा आदसा दाउजें खाथिना दे